ओंखाम जानाय खिनायफोरखौ आं बन्द खालाम हागौ थेवब्लाबो आं इउटुबाव भिडिअ आपल'ड होनायखौ आं गारा दे। कैसा लगा मेरा मजाक? मम्मी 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 जी आइ आं ओमफ्राय बाबाजों साथामजों दा गौराङाव फैदों। आइया ना गुरदों बाबाया ना सारदों आंहा खबाय लाग्रा फैफादां नायलांबाय थादो। मोनदों मोनदों हा थांगौलै मोनखादों ओंखायनो आं इन्ट्र होआलासिनो भिडिअ बानायगासिनो एबार होना लानोसां बोरैमोनलाय। औ हेल' गाइस वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल। नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बिके नार्जारि इउटुब चेनेलाव बरायबाय। हाब सान्दुङा माथो होथारदों सलारा। बाबाजों थांसै आं हा साम' खननो रलै दा खनगोन थांसैबा दाख्लैनि बायदि। बिथिंजाय गासिबो गोथैबारि जोबनाय बिसोर जोंनि गामिनि गोथैबारि। ओरैजाय गौरां ओरै थांबाथाय थिनालि मोनहैबाय। आइयाबो इयाव ना गुरदों ओरैजाय फैयो बे दैया ओरै थांबाथाय हुलथु मोनहैबाय। गोथौथारनो दैया नाखौबा मोनगोन ना मोना मिथिया बोथिसे बाथोन जागासे मोनलांबानो जाबाय। गोथौआनो बारबोबाय आं एबार बालाबारियाव थांसै। बैयाव बालाबारि दं बाहाय नायलांबाय थादो। मासे भनि जाबाय। बालाबारिनि खुसेंग्रा खुरनाय बालाबारिनि खुसेंग्रा खुरनाय बिसोर आइया बे दैयाव जों ओरैजाय ना गाग्रो मोना ओरै खर'निफ्राय फैयो आमगुरि साइडनिफ्राय। ओमफ्राय दाख्लै बैयाव बे जोंनि गामिनि गोथैबारि ना बैयावहाय माने दैबानाजोंहाय खुरखाबायमोन। बे गोथैखौ नुदों थारमाने गोथै फबनाय माबाखौ नुजोब्बाय आरोखि ओंखारबायमोन खावसे बावहाय। ओमफ्राय दा दै रानबाय गुगालांखो ना माखो नुवासै। जोंनि गामिनि गोथैबारि ना बियो। ओमफ्राय ओरैजाय लावरिपारा थांबाय थिनालि मोनहैबाय बेजों ओरै थांबा हुलथु मोनहैबाय। नायलांबाय थादो नोंथांमोनहा मोजांबाबो गाज्रिबाबो मालाबानो बैयावसो थांनो हनै बाबाया बाब दैमा बारनायनि आगैलाय सारि रथ' आगै आंबो थांफानि। बोरो माथो बस्थासो लांदां लांदां पारा। ना मोनाबाबो खोथा गैया साम' खांख्राइबाबो लांथारगोन। माबायदि नुदों सान्दुं गोसाखाय मेगन नायनो हायाखैलै मेसेनासो रायज्लायगासिनो। जोबजासिम नायलांफाबाय थाबानो जाबाय अब्लाबो गाज्रिबाबो मोजांब्लाबो। आंनावथ' भिउस जाखाया मिथिखायो। होथारलांबा मालाबा बारलांबायसो हनै ए जों सारनांगौबाथ' गौरांनि नायानो मासेबो थानाय नङा दानो। ओ भाई मारो मुझे मारो मारो मुझे मारो मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड। जोंनि बर'आ मानो बिदिब्रा खरलबसे हायावनो एना एनि गावजों गाव बेबो बर'जों बर'सो एफा मोजां गुबुन हारिफोर बायदि बे मोनसे ड्रेस बे सारिखौनो सारि गानबाय थाग्रा नङा।
सावथालानो जा हारसायानो जा बे सारिखौनो गानो बिसिना मोनसे बर'ना एफा मोजां कालसार दं दख'ना गामसा थेवब्लाबो बर'जों बर'नो एना एनि नायलायलायनो हाया जानाय नङा बेबायदिजों बर'आ जेब्लासिम ज' जाया अब्लासिम माबायाव बड'लेण्डआव बिटिआरआव जौगानाय फैनाय नङालै सयथिबो माथो बेफोरबायदि पलिटिक्सनि नांलाय खमलाय लाबाय थानाय लाब गैया बेफोरबायदिखौ ज्राब गार ज' जा बर'आ ज' जा बर'आ गोजौआव गिदिर गोलावफ्रा नांलायगोन खमलायगोन बेबायदि नङा बिसिना खुगाजों खुगाल' बुंलायगोन जोंना नोरैहाय पाब्लिकआ गामियाव नांलायगोन खमलायगोन बिदा फंबाय थैजासे पार्टिखौ लानानै दावराव जाबाय थाग्राबो दङ पार्टिया थैजासे जाहोआलै पार्टिखौ मालाबाबो पारमानेन्ट साननानै दाला आं बिजोंनो जाथारगोन होननानै ज' जा बर'आ ज' जा मानै जाबाय दे एबाराव मानै जाहांबाय बाथोनसेनि जाहांलायबाय बाथोनसेनि दे थाब सार बुरजा ज्राव सारलालाबायथार मुराबाबो होथार ब्लग बानायनो न'निफ्राय बाहेरायाव फैलायबायना बाबामोन ना लांफैनायखाय खारबोफाजादों आंजों नैबेथ' सोरबा गोथैफोरनि खृष्टानफोरनि बाक्सु बानायनायसोमोन खोमालै आयु न'फ्राव बाहायनो सोलिगौसोमोन नामासि फारला बाख्ला बुख्लाफ्रालाय कौन है ये लोग कहां से आते हैं बिहामजोफोर जावैसोफोर आंनि चेनेलखौबो थाब 500 खालामना होथारदो बिदिजों बोरै जानांगौ जाखो बर'जों बर' एसे अनलायाबा मोजांबाबो गाज्रिबाबो अनलायनांगौलै जों बर'आ बर'खा गोसोमानो जा गुफुरानो जा असाइसानो जा दाखुरानो जा दादुरानो जा खुरु गोनाङानो जा खुजालि गोनाङानो जा कैसा लगा मेरा मजाक अनलायनांगौ थाब साबस्क्राइब खालामना होदो 500 नियाव आं साबस्क्राइब खालामथिननाय लाइक खालामथिननायाव आंनाव फैसा नाङाथ' मालायफोरना लाब्लाबो आंना लाया थाब खालामना हो ओंखायनो बारा सानला सानलि खालामनाङा डाइरेक्ट थुलाबायना होबाय थानांगौ थुखे थुखानो ग्लासफोरखौनो गोदोदला होजोब थुनानै मामि ओइ मामि जी आंनि चेनेलखौ नायगिरि नोंथांमोन जाय बिथांमोनहा माने नोंथांमोनहा जाय आंनि भिडिअफोरखौ नायो कमेन्ट होनानै गालां मोनसेबाबो गेगा होननानैबाबो गालां दादुरा होननानैबाबो गालां जायखिया मा कमेन्ट होयो होनानै गालां आं कमेन्ट फैसानो लुबैयो बिरादनो बेनोसै नायलांबाय थादो आं भिडिअ आपल'ड होनायखौ गारा दे इउटुबाव नायलागि दानाय आं गारखाया नांगौबा ओंखाम जानाय खिनायफोरखौ आं बन्द' खालामनो हागौ थेवब्लाबो आं इउटुबाव भिडिअ आपल'ड होनायखौ आं गारा दे कौन है ये लोग कहां से आते हैं नायलांबाय था आदारा नेबाय थाबांगौमोननो हा थांसैथ' खुसियाफोरसो दंदां नै बिदि सेरफ्राव ना गैयालै अबाव दांग्रोमलाबाय थाखो दङ बेवहायथ' गैया साम'सो मोनथाम बुजिया नैबेलाय गोबोरखि गुन्दै मा होदों ना थागोन बाहाय ना थासिगोन बाहाय एसे थायो जेरावबो होदों बिथिंबो होदों थांसैथ' मोनाफ्रा मा बाइक सारबाय थाबावलै
जायगाखौनो मोनफैखाथारबायमोन नायानो गैया नालायब्रा लाजाखाया इसोर सोरबा माबा खालामनो फैग्रासो औ खिनो फैग्रासो समझ रहे हो समझ रहे हो ओमफ्राय जों दा थांसै न'आव नायाबो एसेल' मोनबाय बाबायाथ' गैखाया सारनाया गैखायाखौनो होनजायो ओमफ्राय आइया एसे मोनदों नाथुर माबा माबि मोनदोंनो दा नायनोसै न'आव अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ आरो दिनैनि ब्लगखौ बेखिनियाव फोजोबसै मोजां मोनदोंबा नोंथांमोनहा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामदो फैसा नाङा खिन्थु साबस्क्राइबा खालामखा फैसा नाङा दे बिदिब्ला नायजोबनायनि थाखाय थेंक इउसै जै बर' हारिनि जै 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 जै